Kaitor no haino hai hamai maya pharo tamni ke bini kathang kok no obi kok no sanani ba saklainani jora mantika Kaitor lobjak thong e Kaitor hamari khaijak thong joto online ni buskango tongnai anita khote bokuk songlobo Jesus Christ ni mongbai lamshago te Jesus Christ ni mongbai hambai yapar horo ojora noro rimani bagai tinini Kaitor ni kokno saklainani hinai ang wanchukina haka o kokungkha जों ख्रिस्टानाव जरा पयथ' खालायनाय र' सुरिनाय लबनाय र' बरफनि बागैनो दिनै साख्लायनायनि बा सानानि कक हिमार' कंखा जों बिनि बोसाबती र' दंनाय र'नि बागैनो बबहाय सामुंग्रक न' काइटर हानजागिया बबहाय सामुंग्रक न' काइटर हानजाग अबनतिनो Tini ani kok serjaknai ba kok saklaijaknai angkha Kaitor ni buskango SELENG MASISA Manwirok tamo Kaitor ni buskango SELENG MASISA Manwirok tamo awno tini ani sajaknai kok bokrok phaidisung elamak diginoso thanglayano puilawano ang porinay phurungmung chaptani jeta English by Proverbs ni hino azagani soini bharoni hoite 19 pad no ang nayoi sengnai जों आजागा नायखा हंखायनो साइमानो जे जों काइटरनि बोसाबती रखंगै जों जिनि बुफानि बोसकांगो जों बबहाय सामुंग्रक खायका हंखाय बा बबहाय सामुं बायसन तंखा हंखाय बा बजागा याप्रि बारखा हंखाय बसंनो साजया ओं बा नासलेजाक बा जलिजाक अबनतिनो तिनि कक्स नामजाकमानि बा अ भिडिअ खायजाकमानि फायदि हंखाय जों फोरोंमुं चैप्टारनि सयनि भारनि हयते 19 पद पर्यन्त जों नायाखनै अकग्रकनो खोनालायानो Kaitor Naslejakmani te Jolijakmani KOKROK ni bisingono okok puilawano ang sanay bo Naslejakmani bobo haymanirokno bo bisin Naslejak एक नम्बर बोनसले जाकमानो बो अभायकिनो नारखा खेनतारक ते बरक हामिया कक हामिया सावै बेरायलायनाय र खेनतारक जों अनेक समय जों अक्रानो फानो सेरायनो फानो दुगान पातो फानंथुं नकनो खुंगो फानंथुं जानजन नकनो खुंफानंथुं बेरायनो फान थांखाबा बेराया फानंखा जानि बुमा बुहापानो जों बोसारकनो बजदि थेनता जदि हंखाय यासे कुसेक जत्त मानिनो न याग्रि हंखाय जों आसमय आपनो थेनता रक खिने हिनो ते बरक हांगिया तो अरते सबाय साननो नांगिया जे हांगिया वानसुकनाय हांगिया कक सानाय अर कक थैजा सावो उरते गायसा कक कताल साइयो अबनो जों बुजियो बरक हांगिया ते Kaitorni o je jolimung ba o Naslejakmungo or okokno saka thentaro te borok hamiarokno bo belai ke Naslejago belai ke bo SELENG MASISA ahengjago te dui namado bo bahai ke SELENG jakha ba bahai ke Naslejakha dui namaro hungkai mokol mufligei talke phonogoi sanai borok जों नायदि ख्रिस्टानाव जों सुरिनाय लबनाय र' जों सुरिनाय लबलायो हाया दिबा ते जों आफानो जों
बोखा जय खायनायनि बागै आफानि बोखाना हामहैनो बागै दिनै हानावारिनो बागै बा बिनथानि जों नांगौना मानिनांगौ जों सानो बा अ संसाराव फानसे जों जानजानि पहा बुखानथानि जों नांमानि मानै खाता कलम याखायबा कामसुलु बा जामानि मानै मै जामानि मानै गोबां बा बिभिन्न जाद्रापद मानिरक जों सानो फियाबा अ सानमानि बिसिंगोनो अनेक समय जोंनि ताखु बुखु याखायबा जोंनि गोबां मा बरकनि बिसिंगोनो मकल मुफलिगै तालखे फुनुबै साननाय बरक गोबां मानो दंगौ ते अ जग अक साजाक माने काइतर अबाहाय मकल फिलिगै ताल ख्लायै नों उखलक दंगै अबाहाय के कक सामानि अबाहाय के जे अर्थ नों बुजिरि मानि अबाहाय रत्न अबाहाय बरक रत्न अबाहाय सेलें सेलें जुग रत्न काइतर सेलें जागो नासले जागो अबाहाय 2 नाम्बार 3 नाम्बार सेलें मुंगो बबाबनो सेलें जाखा याकुं बायखे तालखे फुनुबै सानाय बर जों अनेक समय जों ताखौ बुखुंनि बिसिंगो फानो बाया बन्दनि बिसिंगो फानो जों अनेक समय बुखु बैसायावै याक बैसों फुनुकियावै जों याकुं रकबाय तालख्ले नांमानि मानि फानांथुं नांया मानि फानांथुं जेरायनो फानांथुं अखरानि बसंग फानांथुं जों अनेक समय याकुं बाय तालखे जों मानि रत्न जों फुनुख्लायो अबाहाय मानि रत्न अबाहाय जे बरकनि तमुं रत्न काइतर बेलायखे नासले जागो सेलें जागो अबाहाय 3 नाम्बार 4 नाम्बार तामु साखा यासिर कायै तालखे फुनुबै सानाय बर यासिर कायै जों अनेक समय बाय बन्दनि बिसिं फानो ताखु बुहुनि बिसिं फानो बुसां तंया फानो अकलक तंगै जों ते खै यासिर तालखे कायै जों फुनुबुरिवो अ सोंनाय न अ सोंगै तंनाय न अबा अ बिचार खायनाय न फिया अबाहाय रत्नबो काइतर बेलायखे हामजगिया अबाहाय रत्नबो काइतर बेलायखे नासले जागो सेलें जागो अब थांका 4 नाम्बार 5 नाम्बार बतम हायनबो नासले जाखा बोखा जाया बायखे हामया जापनाय र साका साका खाय आं नायथतकनो साका साका खाय आं कक्को देखायनो सावो साका साका खाय आं मुनि सुसुकै सावो किन्तु बोखा बिसिंगो खाय बिनि बोखा हामया बाय वानचुक जाग अबाहाय रत्नबो काइतर बेलायखे नासले जागो अबाहाय रत्नबो काइतर बेलायखे सेलें मासिसा जागो अब थांका जिनि 5 नाम्बार 6 नाम्बार बतम तेसा ब नासले जाखा 6 नाम्बार खायब वालायमुं मां तुबोय फायनाय अ बरक बायजों कक साका हांखायनो सामुं नाङै फानो कक साका हामजै कक साका किन्तु बिनि थानिफ्राय तेरा तेरा मानसि वालायमुं मां अबाहाय लामा मांसे बनाय तुगै दंगो अबाहाय रत्न जिनि कथाय काइतो जिनि कथार काइतो बेलायखे सेलें जागो बेलायखे नासले जागो अब थांका 6 नाम्बार पर ते बबहाय मानि रत्नबो बेलायखे बिनि खाबाय बिनि होबाय बिनि बुखावो ब अबाहाय के आसो नासले जाग जों अबनोबो नायलेनो बरक कुंथां के नासिकमा जों अनेक समय कक सालायखांनो बाक्सा बरक कुंथां गाय बा कुंसगै बा काइतेरे आहायके फानो जों नाहारो फियाबा काइतो जों एलाम्बा गोसावो अजेगा जे फोरोंमुंनि 6 नि 12 नि फैतो 19 पत ताखुरो बखरक नक नाखे माननाय अब एलाम्बा गो स्राय स्रेके सिजाक दंगो बरक कुंथां के नासिकमानि अर्थ चाजे अंगै जे नासिकमानि जों आबनो बांला बेखिनो अहंकार साकनांया अबाहाय रत्न काइतो बेलायखे साजा गियानबो नासले जागो ते ताताल सानाय बुस्लाय जों ख्रिस्ट अंगै जों ताताल सानादा ना ताताल सायादा ना जों गुबैबायदा दंगानि अनेक समय जों अनेक बरकनोबो साका साका काहा बेलायखे जेन्टेल बेलायखे बद्र फियाबा बेनि तमखाय ताताल बाय मानसि कपलो अबाहाय ताताल सानै रत्नबो काइतो बेलायखे जलि जागो ते नासले जागो अबाहाय बरकनो बो बिनि बखाव बो यासखैया हारि माया ते बरक काहाम रत्न बुथानाय र संसाराव जों गोबां नांगौ बरक काहाम
borok je butharjakmani o je butharjakmani o borok hamyarok bai o borok hamyarokno kaito belai ki naslejago belai ki joljago teidebo sini tongo hamyarokno sapnai bukha gobang maseng bonoribo bonosari khani tonbo bini bukhawo kinto wanchuk mungo bini bukhawo oje chap mungo bo hamya mangsi sabu tongo kaisa te kaisa no butkai khunangani e obahai borok rokno kaito sajakya obahai borok rokno kaito belai ke SELENGjago obahai ke nosum debo nugo samung hamya tangna bagay yapri thor जों अनेक समाव जों नगो हयतोबा जोंनि ख्रिस्ट'या केबल ख्रिस्टानिया अबहाय रखनि बिसिंबो नगो तामनि हिंगे सामुं काहामाव के बथाङै माइया सामुं हामियाव के बिनि यापरि बखाथाया सिनिनो साकमां थाङे सिनिनो यापरि सगाङनो बिनि भारतजा अबहाय सामुं हामिया तांनै रखनबो काइतो बिलाय के नासलेजागो ते फाइदि देबतंगो बुनि बागे कक ताताल सानाय bo nung bono opoga pang khai dong tong phiaba bo nono ukloko kai thangia konai buino ukloko thangai nono hamya hinai nono tatal kok sawya konai nono sakoma dike lamawat langnai oba hai borok bo kaito belai khecha jango te 7 number tamo saka nukhungo takhuk bukhukno walai runai जों अबहाय हायंगो अबहाय समाज व्यवस्थाओ ताबुंनि अधीनो जों अब जतन स्लाय गोबां मानगो जों ताखुक बुखुक दंफानो ताखुक बुखुक खाबिलाय मैया तामनि हिंखाय हयतोबा कायसा ताखुकनि बिसिंदि तेखैसा ताखुक बुखुक जों खाबिलाय मैयांलाय थांगो कायसा तेखैसा नतिसाव कायसा तेखैसा हामिया सालायो अबहाय बरक रत्नबो कायतो बेलाय खै जाजिया उंगो कायतो बेलाय खाय नासले जागो अब कायतोनि बुसखा एकदम सेलें मासिसा सामो 어머니 바비나 ताखुबुखुरो किने अबहाय जे काइतो नासलेजाकमानि काइतो SELENGजाकमानि काइतो साजग्या उंमानि जे सुंना एलामबागो जे साइट लांमानि सुंना एलामबागनो फैते जे फोरोंलै लांमानि अ कोकरकनो तिनि नंनि बिसिंगो बाकनानि तिनि नंनि बिसिंगो तेसामुइतो खाइरि फिने बाकिनो अ चिकन सासा भिडियो बाइबेल कक कथानो सानानि बागै तिनि आं आसुखा ते नंनि बिसिंगो साख्लैबो मांखा ताखुरो बुखुरो जों ख्रिस्टनि सेलें जे कुंगै दंनायरो अबहाय जे नासलेजाकमानि अबहाय जे सेलें मासिसे सामु अबहाय सामुंग्रक बाय जों जालै दंगै दा मांखा बा अबहाय सामुंग्रक बाय जों कबुलै दा दंगै दंख जों अबनो जों वानसुबै नायनानै दरकार अबनि बागे एलामबाग जे सामानि अक दिनि नकनि बिसिंगो शेयर खाय मांखा ते नंनो बागै मांखा खानाय दंनायरकनो हामबाय ते आं कक्स बिसे सालिया लास्ट कक साविना आं मथाकनाय नरक नाय दंनायरक अनलाइन दंनायरक आं अजे भिडियो चिकन सासा सनामानि बिसिंखै नक जदि किचा फानाबो खावो जदि मानै दंका गाय नरक अबहाय भिडियो न नेक्स्ट तेबो माननानि बागै आंबो जरारि उइ मांखा खावबो तेबो भिडियो नंनि बसंग बागै माननानि बागै तो अ भिडियो आं जदि अपडेट खायका आं नेक्स्ट परबति जदि आं भिडियो अपडेट खायका नरक मानना बागै नक अन्तत पक्षे सबस्क्राइब खाइया कोन आरो नि लिंक बाटन न प्रेस खाइना लागि मानो Tamo sanay, joton na hambay, Jesus Christo ni mong bay hambay afaro, kahit ang wag bay tongto, ang bay tongto, opsokok sa wino, oje, kahit ang Naslejakmani samung manirok na tuye, opkok sa mani bising tuye, sung silang limantong, sung sinibakawa, obahay KOKROK tongtong, te binibasang kathar ko bikibisay man na bay kahit ang suna hamadi kahit joton na hambay, Jesus Christo ni mong bay shuwi. Amen.